हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लाना फैदों। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक कमेन्ट खालाम दाबाव। टुडे भिडिअ'आव दिनै माखासे निउस आपडेटनि सायाव। थ' गिबि निउस आपडेट हिसाबै दङ 2019 मायथाइनि फालांगिरि मावनायनि फारिलाइयाव आसामा हादरनाङै 20थि मासि आरो नर्थ इस्टआव 1थि मासि आवग्रिनो हादों। नोंथांमोननो आं नैबे फारिलाइयाव दिन्थिदों। नैयाव दङ सोर बेसेबां मासियाव मोननो हादों। गिबियाव दङ अन्ध्र प्रदेश, नैथियाव उत्तर प्रदेश। बेबायदिनो आसामा 20थि मासि मोननो हादों आरो नर्थ इस्टनि मादावनो 1थि। भारतनि मादाव 20थि आरो नर्थ इस्टनि मादाव 1थि। नैथियाव दङ क'क्राझार टाउन प्राइमारि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारिखौ हानजानि बेरेखा मावनायनि थाखाय एरख'बाय। बेखौ मोनसे निउसनि गेजेरजों मोनदों। नैबे नुनाय सुबुङानो बिथांखौ UPPL हानजानिफ्राय एरख'नाय जाबाय। नेहाथारिमोन, बेरेखा मावदोंनो हानजानि, बेनिखायनो। थामथियाव दङ बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव BTCनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय बर'मा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसुलि बिदिसा खाख्लारिखौ BTCनि सेक्रेटारि सुबलक्ष्मी डेकाया सेबानि हांख्रायनाय लेखा, सेबाया हांख्रायदों जिहेथु, सेबानि हांख्रायनाय लेखा बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बरायदों। नैबे नोंथांमोना नुदों सावगारियाव। ब्रैथियाव दङ गुवाहाटि पेट्रल पाम्पआ खुलिफिनसिगोन। दिनैनिफ्राय बन्द जानो गोनांमोन, जानाय नंला बन्द। पेट्रल पाम्प अइल कम्पानिज डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनजों सावरायलायनानै बे बन्दखौ दिखांनानै होबाय। दिनैनिफ्राय बन्द जानो गोनांमोन। बाथियाव दङ नेशनेल एवार्ड, बासुगाव सहरनि थागिबि क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि लोगो फोरोंगिरि गौतम देब शर्माया भारत सोरखारनि सोलोंथाइ बिफाना होनाय 2020 मायथाइनि भारतनि साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मैया आजावबाय। नोंथांमोना नुदों सावगारियाव। दथियाव दङ भारतीय रेलवे बर्डनि मासिगिरि कुमार यादवआ फैगौ 12 सेप्तेम्बरनिफ्राय गं 80 गोदान रेलगारि खारगोन होननानै फोरमायदों आरो बे गोदान रेलगारियाव थांनो थाखाय 10 सेप्तेम्बरनिफ्राय टिकेट दाननो हागोन होननानैबो फोरमायदों। सरासनस्रा रेलगारिफोरखौ थांनाय मार्चनिफ्रायनो बन्द खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन आरो आनलक 3आव गासै 230 स्पेशल ट्रेन सालायहोनाय जादोंमोन। दा आनलक 4 जानायखाय आरो गं 10 गोदान बारायनानै गं 230जों दाजाबदेरनानै गं 80 गासै बेसे जागोनथाय, बे जाजाबाथाय बेखिनिखौ खारहोसिगोन आनलक 4नि गेजेरजों। 230 + 80 गासै रेल। स्निथियाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव थांनाय 28 आगस्तनिफ्राय बिमा आरो फिसाजो गोमानाय जाथाया गिख्रंथाव थासारि लाबोदों। मिथिनाय बादिब्ला बरमा प्रफेसार कलनियाव न' भारा खालामनानै थाग्रा बिग्राय बसुमतारीनि बिसि नमिता बसुमतारी 30 बोसोर बैसोनि आरो फिसाजो ग्रेसि बसुमतारीया 6 बोसोर बैसोनिया बरमा हाथाइनिफ्राय गोमानानै दं होननानै खौरां मोननाय जादों। बिग्राय बसुमतारीया गोबां जायगायाव नागिरदोंमोनब्लाबो नागिरनानै मोनैयाव बरमा पुलिस थानायाव गांसे एजार होबाय होननानै मिथिनो होदों। सोरबाफोर बे आइजो आरो हिन्जावसाखौ बबेयावबा नुब्ला बरमा पुलिस थाना एबा खाथिनि पुलिस थानायाव खौरां होनो खावलायदों। नैबे नुनायाव सावगारि नुनाय फट'आ बे बिमा, नैबे फिसाजो। 8थियाव दङ बांलादेशआव मोनसे मसजिदाव एक्सप्ल'सन जादों, बम ब्लास्ट जादों, बमा बेरफुनायखौ होनाखै, अरजों बेरफुदों माबा मोनसे। शुक्रबारै नारायणगन्जआव नामाज फरायनाय समाव 18था एयार कन्डिसन जोंब्लावनायनि जाहोनाव बे बम ब्लास्टआ जायो। 100नि बांसिन मानसि दंमोननो बे मसजिदाव। 18 थैदों आरो 25 जखम जादोंनो आरो थैबावनो हानायनि चान्स दं होननानै डक्टरफोरा फोरमायदों। 9थियाव दङ सिद्धि प्रसाद देउरि मिताली कौरखौ हमबाय। बे जाथाया जादोंमोन डिब्रुगड़नि सासे डक्टर, रिटायार डक्टर, थांनाय 27 खालार खालि डक्टर आरो बिनि हिन्जाव, कलेज प्रिन्सिपालमोन हिन्जावा, सानैबो गावसानि न'आव खामानि मावग्रा सासे 12 बोसोर बैसोनि गथ'खौ उन्दुबाय थानाय समावनो गुदुं दै लुना होयो मोदोमाव। नाथाय बेखौ 30 आगस्टआव FIR होदोंमोनब्लाबो हमथ'वाखैमोन, नाथाय मैया हमो। सिद्धि प्रसाद देउरि आरो मिताली कौरखौ हमबाय। 10था दङ नागालेण्डआबो आसामनि हायाव दालां लुदों। बांलादेशआव बेथ' जाबाय, आसामनि पुलिसफोरा बानायनो होआखैमोन बे दालांखौ। नागालेण्डआ दालां लुदों आसामनि हायाव, लुनो होयैसेयावबो बिथांमोना लुदों। थ' बे जोबोर गाज्रि खोथा जादों, मानोना आसाम पुलिसा लुनोनो होआखै, बेवहायनो बिथांमोना दंफां लाइफां दानफायनानै आसामनि हायावनो दालां लुदों। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। थ' एसेनोसै, गोजोन्थों।